आं सानो बर' रायजो राजाफोरानो थाखाय जों टाइम टु टाइम मिथिहोदों, खिन्थु बिक्रम दैमारि होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना। मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव NDB, BLT, एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय, मालाबाबो बिक्रम दैमारि होननाय मानसि नुवाखै आङो। स' बिक्रम दैमारिया इन जेनेरेल कुइसन सोङोबा बिनि रिप्लाइखौ होगोन, नाथाय बिथाङा जुदि नारसिननानै जोंखौ सोङोबा जे हिसाब होनांगोन होननानै, आङो बिथांनो हिसाब होनाय नङा आरो हिसाब होनांगोन होननानैबो साना। BPF सरकार फैनायनि सिगाङाव 2003आव एकर्ड जादोंमोन, बिथाङा निस्सय मिथिगौ। 2003निफ्राय बोसोरबा लायोबा 2008, बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020निफ्राय 2025सिम जों मा खामानि मावदों, बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ। अब्लानियानो स्पस्त जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेसना बेसे जादोंमोन, जोंनिया बेसे जाखो। दायो माब्लासिम जाफुंनायनि लामायाव दं बे? बे खुनु टाइमनि बाथ्रा थाया, बेयो मावफुंजागोन। खिन्थु किसुमान जिनिसा टाइम टेकिं, आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थआव नङा। दिनै गहपुरसिम गामि सोनाय, बियो सानसेनो बेखौ सोजोबना होनो हाया, मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन। दा बेखौ सावरायनायनि गेजेरसो जानांगोन। गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय, जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा। दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया। दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारिनि बायदि जानाय नङा। हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन, बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों, सानसुमैफ्रा माबायदि सानदों, बेबायदिसो थांगोन। दा नंखायनो बिक्रम दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ। प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों। पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों। बेजों जोंनि मा होनो इखौ बर' हारिया जेबो लाब जानाय नङा। जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै, जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय। दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों, बेफारि होनदों, गोबां बाथ्रा बुंदों। बुंनो हायो राजखान्थि सार्थ, नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 years मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहूर्त मोनसे मोनसे बिन्दो मोनसे मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ। जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा। दिनै बेवहाय नुगोन, गाबोन बेवहाय नुगोन, बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा। आं सानो बर' रायजो राजाफोरानो थाखाय जों टाइम टु टाइम मिथिहोदों, खिन्थु बिक्रम दैमारि होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना। मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव NDB, BLT, एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय, मालाबाबो बिक्रम दैमारि होननाय मानसि नुवाखै आङो। स' बिक्रम दैमारिया इन जेनेरेल कुइसन सोङोबा बिनि रिप्लाइखौ होगोन, नाथाय बिथाङा जुदि नारसिननानै जोंखौ सोङोबा जे हिसाब होनांगोन होननानै, आङो बिथांनो हिसाब होनाय नङा आरो हिसाब होनांगोन होननानैबो साना। BPF सरकार फैनायनि सिगाङाव 2003आव एकर्ड जादोंमोन, बिथाङा निस्सय मिथिगौ। 2003निफ्राय बोसोरबा लायोबा 2008, बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020निफ्राय 2025सिम जों मा खामानि मावदों, बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ। अब्लानियानो स्पस्त जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेसना बेसे जादोंमोन, जोंनिया बेसे जाखो। दायो माब्लासिम जाफुंनायनि लामायाव दं बे? बे खुनु टाइमनि बाथ्रा थाया, बेयो मावफुंजागोन। खिन्थु किसुमान जिनिसा टाइम टेकिं, आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थआव नङा। दिनै गहपुरसिम गामि सोनाय, बियो सानसेनो बेखौ सोजोबना होनो हाया, मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन। दा बेखौ सावरायनायनि गेजेरसो जानांगोन। गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय, जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा। दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया। दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारिनि बायदि जानाय नङा। हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन, बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों, सानसुमैफ्रा माबायदि सानदों, बेबायदिसो थांगोन। दा नंखायनो बिक्रम दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ। प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों। पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों। बेजों जोंनि मा होनो इखौ बर' हारिया जेबो लाब जानाय नङा। जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै, जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय। दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों, बेफारि होनदों, गोबां बाथ्रा बुंदों। बुंनो हायो राजखान्थि सार्थ, नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 years मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहूर्त मोनसे मोनसे बिन्दो मोनसे मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ। जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा। दिनै बेवहाय नुगोन, गाबोन बेवहाय नुगोन, बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा। मोनसे फोसावथाय, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1निफ्राय थाखो 8सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1निफ्राय थाखो 8सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलायनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।